फैबाय थानाय लकसभा इलेक्शनखौ लानानै UPPLआ जोङो प्रिपेयार दङ बेवहाय जेबो उसुबिदा गैया आरो नैबे फैबाय थानाय लकसभा इलेक्शनखौ जों मोजाङैनो देरहानो हागोन खारन बेवहाय अपोजिशन होननाय बिरोधी होननाय जेबो गैया जाय अपोजिशन बिथांमोना दिनै एफा एनै बायदिसिना खोथाफोरखौ बुंबाय थादों किन्तु फिल्डआव आसलते बिथांमोनखौ रायजोफ्रा रिजेक्ट खालामबाय रायजोफ्रा बिथांमोनखौ नागारबाय दा नैबे समा UPPLनि सम जोंनि जि जौगानायनि खामानि मावनाय बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन फैनाय फरायसानिफ्राय लानानै आबादारि आइजोफोर जौगानाय जिखिनि जों खामानिफोर आखायाव लादों बेखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव जोबोद गोजोननाय दङ आरो फैबाय थानाय लकसभायाव जोङो जोबोद मोजाङैनो देरहागोन आरो बेनि उनाव जायफोर इलेक्शन फैगोन बेफोरावबो UPPLआनो बे ओनसोलाव जोबोद मोजाङै देरहागोन मैयायो जोंनि डिलिमिटेशननि फाइनाल ड्राफ्टखौ नुनो मोनदों आरो बेवहाय सा नायनायाव जोंनि जि गासै 15 कन्स्टिटुएन्सि जानांगौमोन बेखौ नुनो मोनदों आरो लोगोसे उदालगुरि जि कन्स्टिटुएन्सि जोंहा पार्लियामेन्ट बिनि मुंखौ दरं उदालगुरि नुनो मोनदों आरो बेवहाय जोंनि दाबिया उदालगुरि जानांगौ होननानै जोङो दाबि दैखांदोंमोन आरो गेजेराव बेखौ भैरबकुन्द जानांगौ होननानै केबिनेटआ होनाय नुनो मोनदोंमोन नाथाय जों लुबैदोंमोन जे उदालगुरि बा भैरबकुन्द जायोबाबो उसुबिदा गैया नाथाय बियो सोलायनांगौ नाथाय दा बेखौ नुनो मोनदों आरो जों बेखौ बारा गोजोनाखै बिनि अनगायै गासैखौबो बबे कन्स्टिटुएन्सियाव बोरै जाखो बोरै जाया जोंनि अजद होनाय बा जोंनि दाबि खालामनाय रायजो राजाफोरनि अजद होनाय दाबि खालामनाय बे गासैबो बिथिंफोरखौ बोरैहाय इलेक्शन कमिसना नायदों बेखौ डिटेल्स नायनायनि उनावसो मिथिगोन आरो बे गासैखौबो डिटेल्स नायनानै गाबोन बा समफोर आङो नोंथांमोननि सिगाङाव मोजाङै बुंनो हागोन जे बे एन्टायार डिलिमिटेशन प्रसेसनि फाइनाल ड्राफ्टआव जों लुबैनाय बायदि गासैबो जाजोबना जाजोबाखै नाथाय जोंहा जे 15 कन्स्टिटुएन्सिया फुल्लि BTCआव मोनबाय बिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव जोंनि काउन्सिला आरोबाव गोख्रों जागोन बेखौ जोङो बुंनो हायो आरो पलिटिकेलि बेसेबा गिदिर मोनसे फेक्टर जागोन आसाम एसेम्ब्लियाव बेखौबो जोङो बुंनो हायो जुदि लकसभाया मोननै जानाय मोनब्ला अब्ला जोंनि आरोबाव बियो मोजां जागौमोन आरो लकसभायावबो थांनानै जोंनि ओनसोलनि जौगानाय जोंनि ओनसोलनि जेंनाफोरखौ सानै MPआ मोजाङै बेखौ प्लेस खालामनो हागौमोन दा खाथियाव जोंहा रिडेलिमिटेशन दङ 2026 नैबेयाव जिखिनि थालांगोन बेखिनिखौ जोङो 2026आव जेरैखि जाया जोङो बेखौ लाबोनो थाखाय नाजानांगोन आङो बयखौबो साबायखर बावो जोंनि गोबां आफादफ्रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गोबां आफादफ्रा जयैनो बायदिसिना दाबिफोरखौ लाबोदोंमोन जे जोंनि ओनसोल जोंनि माहारिनि सार्थखौ लानानै दा बेवहाय इलेक्शन कमिसना बेसेबां बेखौ गासैनि इन टटेलिटी बेसेबां बेखौ एक्सेप्ट खालामदो बा मादो बेखौ डिटेल स्टाडि खालामनायनि उनाव बुंनो हागोन दा बेनिखायनो आङो दिनै आंनि जास्ट अपिनियनखौल' होदों जे बे प्रसेसखौ जोङो नुनो मोनबाय फाइनाल ड्राफ्टखौ नुनो मोनबाय नाथाय बिनि डिटेल्सखौ बबे गामि बबे VCDC गासैखौबो नायनानैसो मोजाङै बुंनो हागोन MLA सेगमेन्टनि गेजेराव जोङो बारायनायनि थाखाय बेखौ डिमान्ड होबाय थादोंमोन नाथाय बिथांमोना बेखौ बारायाखै आं निश्चय मिजिंथिगोन जे रिडेलिमिटेशन जायोबा बियो बारायगोन आरो बिनि गेजेराव माबाफोर कन्स्टिटिउशनेल एमेन्डमेन्ट नांगौ माबा चेन्जेस नांगौ बेखौ खालामना लानानै रिडेलिमिटेशन जानाय लोगो लोगोनो जाहाथे बेखौ जोङो बारायनो हायो बेनि थाखाय जोङो जेरैखि जाया नाजागोन 2026 बेखौनो जोङो मिजिंथिगोन आरो जोङो आसा फारिगोन मानोना जोंनो नांगौ आरो खावसे खावसे थायोब्ला बे उसुबिदा जायो आगोलाव जेरै MLAफ्रा गोबां MLAआ खावसे BTCआव आरो खावसे बाहेरावमोन कन्स्टिटुएन्सिया बै समाव खामानि मावनायाव गोबां उसुबिदा जादों दा जोंनियाव 15 MLA सेगमेन्टआ एसेम्ब्लिया जेराव फुरा फैबाय बेवहाय जोंहा गोबां लाब जादों थिग बेबायदिनो लकसभायाबो मोननै सम्पुर्ण जायोब्ला जोंहा गोबां लाब जागोन जोंनि सानै ओनसोलनिफ्राय देरहाना थांनानै बे सानैबो बड'लेण्ड ओनसोल जौगानायनि थाखाय बड'लेण्ड ओनसोलनि जेंनाफोरखौ लानानै गासैखौबो माने बिथांमोना मोजाङै प्लेस खालामनो हागोन लकसभा इलेक्शननि थाखाय जोङो रेडि जानानै दङ आरो बेवहाय जोंहा मोननै जि लकसभा सिट जागोन
बेवहाय एलायन्स हिसाबै मोनसे सिटखौ बिजेपिआ गेलेनाय आरो मोनसे सिटखौ इउपिपिएलआ गेलेनाय बेबायदि जों साननानै दङ दासिम। नाथाय बेखौ जों फाइनाल खालामाखै। जोंनि हान्जानि गेजेराव जों फाइनाल रायलायगोन आरो एलायन्स टीमनि गेजेरावबो बिजेपि, एजिपि आरो इउपिपिएलनि गेजेरावबो रायलायगोन आरो फैबाय थानाय लकसभा इलेक्सनखौ लानानै इउपिपिएलआ जोङो प्रिपेयार दङ, बेवहाय जेबो उसुबिदा गैया आरो नैबे फैबाय थानाय लकसभा इलेक्सनखौ जों मोजाङैनो देरहानो हागोन, खारन बेवहाय अपोजिसन होननाय बिरोधि होननाय जेबो गैया। जाय अपोजिसन बिथांमोना दिनै एफा एनै बायदिसिना खोथाफोरखौ बुंबाय थादों, खिन्थु फिल्डआव आसलते बिथांमोनखौ रायजोफ्रा रिजेक्ट खालामबाय, रायजोफ्रा बिथांमोनखौ नागारबाय। दा नैबे समा इउपिपिएलनि सम, जोंनि जि जौगानायनि खामानि मावनाय, बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन फैनाय, फरायसानिफ्राय लानानै आबादारि आइजोफोर जौगानाय, जिखिनि जों खामानिफोर आखायाव लादों बेखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव जोबोद गोजोननाय दङ आरो फैबाय थानाय लकसभायाव जोङो जोबोद मोजाङैनो देरहागोन आरो बेनि उनाव जायफोर इलेक्सन फैगोन बेफोरावबो इउपिपिएलआनो बे ओनसोलाव जोबोद मोजाङै देरहागोन।